दासान्दि जाय ड्राग्स जायो जेनेबा जों गोरोन्थियाव मावफ्लांनाय जाबाय उनाव बेनि उनाव जोंखौ नुनाय नंला आरो नुयोब्ला माबा मोनसे साजा बेनिफ्राय बांसिन साजा मोननो हागोन। ड्राग्स जायोबा मा खहा जायो ओरैनो? देहानि खहा जायो, लाइफआ बरबाद जायो। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों। बेनो जादों जाहैबाय मैयानि दिनाव बेबायदिनो 3 लाइमोन सेंग्राफोरखौहाय ड्राग्स लाग्राफोरखौ हमनो मोननाय जादों। ओमफ्राय बिसिनि थ्रुबैनो जायबा ड्राग्स फानहरग्रा नैबेखौबो हमनो मोननाय जादों। खमैनो 80,000 सोनि माल फानजेनबायमोन जाहैदों मैयाबो ड्राग्सखौहाय। ओमफ्राय नैबेखौबो हमनो मोननाय जादों। ओमफ्राय जायबा ड्राग्स फानहरग्रा बियो जोंनि नाफामनि मानसि नङा दै, गुबुन हारिनि मानसि, मथा मथि सिरा जाग्रा आं बुंलायबाय थाला। दा बेजों लोगोसे बे जायबा ड्राग्स लाग्राफोर बिसोरो मा फोरमायदों, ड्राग्स लायोब्ला माबायदि मोनो, ओमफ्राय मानो ड्राग्सखौ लायो, ओमफ्राय बिसोरो ड्राग्सखौ नागारनो हागोन ना हाया, ओमफ्राय बै ड्राग्स लायिफोरनिसिम मा मेसेज हरदों नैबे ड्राग्स लाग्रा 3 लाइमोन सेंग्राफ्रा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय खोनासंहोनो एबा मिथिहोनो थांगासिनो दङ। ओमफ्राय बे ड्राग्सखौ बबे जायगायाव हमदों, ओमफ्राय हमजाग्राफ्रा सोर मा नाम, बेखौहाय मोखांखौबो दिन्थिनाय जायाखै दे, मानो होनना बुङोब्ला एसे उसुबिदा जायो। ओमफ्राय आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय जायबा ड्राग्स लाग्राफोर मथा मथि ड्राग्स लानायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां आरोखि। ओमफ्राय नैबे जायबा ड्राग्स लाग्राफोरना बे फंबायमोनानो गावसिनि निजेस्व खुगाजोंनो मा बुंदों बेखौ नोंथांमोनानो खोनानो मोनगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे एसे जोङो बर' हिसाबै जोङो दुखु मोननाय फैयो। जायहा बेफोरबायदि ड्राग्स एडिक्टेड जानानै थायो बिसोरो माने गावनि बेसेन गोसा जिउखौनो माने नस्थ' खालामना लानायसो जायो आरोखि ना। ओमफ्राय माखासे गारजेनफ्राबो गावनि फिसानि सायावहाय एसे मा लामाजों थाबायदों बेखौहाय एसे आन्दाज लानानैहाय माखासे बुजाय आजाय खालामफामबाय थायोब्ला मोजां होननानै आं सानो। माखासे बायदि गारजेनफ्रा फिसाफोरनि सायाव एसेबो खेल लायि दङ दै, आं गोबां नुबोबाय। गोबाङा नङा, माखासेफ्रा आरो बेबायदिनो गावनि फिसाया बबे लामाथिं थांदों, मा लामाजों थाबायदों बिनि बागै माखासे गारजेनफ्रा एसेबो बेबायदिनो बुजाय आजाय खालामिखौबो आं नुनो मोनदों। दा थिग बेफोरबायदि दङब्ला गारजेनफ्रा प्लिज अननानैहाय नोङो नोंनि फिसानि सायावहाय एसे मोजां बुजाय आजाय खालामनो नाजा। दा बेखौनो आंबो गुरैयै खावलायदों। ओमफ्राय खायसे लाइमोनफोरा बेबायदिनो बिमा बिफानिफ्राय मोजांथार बुजाय जानायखौबो मोनो, बेबायदिनो मोजांथार बिमा बिफानिफ्राय बोसोनखौबो मोनो। नाथाय बिमा बिफानिफ्राय मोजांथार बोसोनखौ मोननानैबो बिमा बिफानिफ्राय गोजानाव थानो नाजायो। एसे बिमा बिफाया सानो जाहैबाय आंनि फिसाया मोजां फरायगासिनो दं, मोजांखौनो मावगासिनो दं, नाथायब्ला नोंनि फिसाया बबे समावहाय मा मावदों बेखौहाय मोनथिया। दा बेफोरबायदि लाइमोनफोरखौबो आं बुङो जाहैबाय प्लिज नोंनि नोमा नोम्फाया नोंखौहाय मोनसे मिजिं लानानैसो खांदों हो, ओरैबादि मोस्रोम जोस्रि मोजाय जोस्रि नोंनि सायावहाय मोनसे आसा दं। प्लिज लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर ब्रादारमोन माखासे जायबा बेफोरबायदि निसा जानानै थाग्रा आं गुरैयैसो खावलायदों दै, नोंनि नोमा नोम्फाया नोंखौ ओरैबायदि अनो, नोंबो नोंनि नोमा नोम्फाखौ ओरैबायदि अननो रोंनांगोन, अनफिननो रोंनांगोन दै ब्रादारमोन। मानो होनना बुङोब्ला नोंनि नोमाया नोंखौ 9 मास 9 दिन उदै सिङाव ओरैबायदि आइखां बायखां लानानै जोनोम होदों, नोंखौ ओरैबायदि फेदेरबोदों फोलावबोदों। नाथाय नोंनि सायावहाय मोनसे आसा थायो ब्रादारमोन। दा बेनिखायनो जायबा बेफोरबायदि ड्राग्स लाग्रा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला प्लिज आंखौबो गाज्रि मोननो नाङा दे, प्लिज नोंसोरो मोजां जानो नाजा ब्रादारमोन। जोङो जोंनि बर' हारिखौ खौसेथियाव लांनो नाजानांगौ। जायफोरा फरायगासिनो दं प्लिज अननानै नोंथांमोना फरायनायखौ गोसो हो। बेफोरबायदि गाज्रि फेग्रा मुवा जानाय एबा गाज्रि फालांगिरिफ्राव थासननायफ्रा माने गावखौनो गिदिंनानै फैफिननो नाजा। फंबाय बिनानावमोन, जोङो नोंसिनि सायावहाय बेबायदिनो मोनसे आसा दं बर' जाथि हिसाबैहाय। नोंसोरो मोजां फराय, मोजां नोंसोरो बेबायदिनो बर'नि गेजेरावहाय फरायनाय मोजां ओंखारनो नाजा। बेबायदिनो IPS UPSC फरायनाय गोबांथार जोंनि बर'नि गेजेरावबो ओंखारनांगौ जों आसा खालामदों। दा जोंनि एसेल' बर'नि गेजेरावनो बर' हारिनि गेजेराव बेबायदिनो गावजों गावबो दाङाबाजि जायो, माखासे पलिटिकेलजों दाङाबाजि जायो। ओमफ्राय बेफोरबायदि बर'नि गेजेरावबो जोङो आसा खालामो मोजां फरायनायफोर ओंखारगोन होननानै। दा बेनिखायनो जायफ्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर स्टुडेन्टस लाइफफोर जायफ्रा फरायगासिनो दङ, प्लिज नोंथांमोना बेबायदिनो फरायनायफ्राव गोसो होदो। जोङो बर' हिसाबै नोंथांमोननिसिम जोङो आसा आरो मिजिंथि दं। नों आं बयबो सोरबा गाज्रि सोरबा मोजां बयबो फै, जों खौसे जानि ब्रादारमोन।
जों बेबायदि ड्राग्स लानानै बा माबा मोनसे गाज्रि आखुथायजों जों गोरोबनानै थानानै जोंनि बे बर' हारिखौहाय जोङो गुबुंले बै मोस्लेब स्लेब जोंनाय केन्डेलफोर बायदि जों खालामो दा नाजा ब्रादारमोन। बेनिखायनो बयबो लैहोर लैहोर फै, जोंनि बर' हारिया खौसे जानांगौ, जौगालांनांगौ। दा बेनिखायनो बे आंनि फिसा चेनेलजोंहाय ब्रादारमोनखौहाय आङो थौले मेलेमजोंब्लाबो आं बेखिनिखौहाय बुंहरनाय जाबाय ब्रादारमोन। जोङो बेफोरबायदि बर'आ खौसे जायोब्ला जोङो जौगानो बारा गोबाव नांनाय नङा। दा जोङो बर' हिसाबै जोङो बयबो खौसे जानो रोंनांगोन। जोङो माखासे गाज्रि मानसियाबो मोजां जानो नाजानांगोन। दा गोबांथार जोंनि बर'नि गेजेरावहाय बेले बेजे गाज्रि जेंनाफ्रा सोमजिलायबाय थायो। दा जोङो बेफोरखौहाय मोजां दाफुङोब्ला जोंनि बर'आ बै मोनसे गोजौआव दावखोलांनो बारा गोबाव नांनाय नङा होननानै आं सानो। आच्छा बाबुफोर, नोंसोर जे ड्राग्स जायो मानि थाखाय जानाय जायो बेनि सोमोन्दै फंनैसो बुंलाय। मा इन्टारेस्ट दं ड्राग्सआवहाय? ओमफ्राय दा जायफ्रा ड्राग्स जाग्राफोर बिसोरखौ नों मा खावलायनो, नोंसोर साथामा दे मा खावलायनो सानो नोंसोरो? दासान्दि जाय जाय ड्राग्स जायो जेनेबा जों गोरोन्थियाव मावफ्लांनाय जाबाय। उनाव बेनि उनाव जोंखौ नुनाय नंला आरो नुयोब्ला माबा मोनसे साजा बेनिफ्राय बांसिन साजा नुनो हागोन। ड्राग्स जायोबा मा मा खहा जायो ओरैनो? देहानि खहा जायो, लाइफआ बरबाद जायो, बिदिनो बायदिसिना गासिबो जाजोबो। बिमा बिफायाथ' जोंखौ मोजां जाजानो लुबैयो, बेबायदि ओमफ्राय लोगोफोरजों ओंखारनानै बिदिनो फालतु खालामखुमानायखौ मिन्थिया आरो बिसोरो। जों माने जों बेस्ट नाजायो आरोना जेब्लायनो, ओमफ्राय जेनेबा बेफोरबायदि बुस्थुनिफ्रायथ' माने हथादै ओंखारनो हायाना, ओमफ्राय एसे लासै लासै एसे नागारनो नाजादोंमोन आरोना जोंबो। नों ड्राग्स लानाया खय बोसोर जाखोमोन बाबु? आं माबा 1 year जासिगोन खोमा। बोसोरसे जाबायमोन। मा क्लासाव फरायोमोन बाबु नोंसोरो? आं 9सिम फरायो। आच्छा, बे बैसोआव नोंसोरो दा जायफ्रा ड्राग्स जायो बा इन्जेक्सन लायो बेफोरखौ नोंसोरो मा खावलायनो सानो? बे बुस्थुनिफ्राय गोजानाव था होननानै जों खावलायो आरोना। नोंसोर दा नागारनो हागोन ना हायाफोरबायदि? हागोन 100% सियर। 100%? बाबुआलाय? 100%। 100% दा बाबु? औ। आच्छा।